Baik, tini ni pandani ozama, Bubagrani Sobin Deborma, Sumili Sabjun ni chairman, Bonapila wa Paipeya Hamjagma, te Kulomaya Faru, Paisok Pajak, Chini Chief Guest, Bubagrani MDC, Robindra Deborma, Bonabuhaini ani Paipeya Hamjagma, te Kulomaya Faru, Chini West ni chairman, Bubagrani Ranjit Deborma, te Chini JDU, Hazamarani chairman, te Paisok Pajak, Chini social activist, Amchani Joto Lukurokni, Paipeya Hamjagma, te Kulomaya Faru, tini ni os Habjon, Tangnok Ketal, Doglam Klogai Meni Pandawa, Kok Thai Thai ni Chawana, Niro Joto no Saimana, Chini Bubagrani Netrite Chung Edisi Haphango, Paimania Golochung, Tutel Baratas Habjon Ketal, by Parket Kaika, Aroni Bisingo Tini, Nironi o Am Sani, Sabjonal Butango, Somili Sabjon, Dosta Edisi Bilish no Cowboy, Sabjon Ketal Klajak, Nironi Am Sani, Lukurokni, Kudungma Bisirongui, Je Demand Kaitomani. Nogana was Sabjonal Office, Musui Domani. Tinichel Motha. Tinichini Edisi Hapan Nikuno Pando available Kuri, Samang Kuri, Rang Kuri, Sabjon Nibisiti, Kawangma Mazanero, Tabok Zorati Kuri, Muimana. Piaba and Kok Kaisa Sanani Musugu, O Sabjonal Nibisiti, Financial Law, O Amchani, Dosta Edisi Village Committee in Lukurok, Samang Kahamanai, the Sorkani, J. Samang Tangmani benefit dogs and all Tangnok Nibisiti Manai. They within one Chomong, so the Sabjonal or Katal Barata Simikologia, Buskamot and one Chotomuti, Katal Sabjon Klognai, Table Katal Edisi Village by Parket Kaine, Nironimisio Kawangma. Village Committee Rock, Kotor Tomani Rock, Jung election payment Yagolon, Sunkonabu, by Parket Kaine, Dostani, Zetak Sabjon, Bisio Dosta, Edisi Village Tomani, and Kagui, Zekotor Korono Kakangi, Duita Tintas, and Kagui Manai Omhai, Amsai Tongo. Bonabus, Buskango Kaine, one Soy Tongo, Taratri Pranicini, Paso Satasi, Edisi Village Nursing, Table Kabang Kaineni. Tani Ketchuni. Tabong ni government je policy nawu population na naiwe rang bohya number na naiwe si edisi village koita tong sub zonal koita tong zonal office koita tong boni hisabui si seng budget sanawi ro hazal nge chongora benefit mani nangu je chini village committee na buti se chikon khaine lukurok buti bu benefit banai chini officer ro buti bu tangani bagoi subida nai Nge financial jeng oma haike wan choi tong. Nirok joto ni chiwe je edisi ni boys 38 bosor kakha. Jeng phayo ni sekang 36 bosor tabo 38 bosor kakha. O 38 bosoro je agini edisi tangui thangnai rok. Chini edisi ni power and function no bahaike teibu bare ro nai. Boro kabangma rules regulation pass खाइने नहीं तो मनी 36 बसरो बरो 22 टा बिल पास खाइका शुद्ध 22 टा आरो बिसिङो जों एमेन्डमेन्ट बो खाइका कयेकटा न जों 2 बसरो जों 22 टा बिल पास खाइला नगे अरो न जों साइमाने नांगो चिनि बुबाग्रानि नेतृत्वे जों गबै न चिनि एडिसि आफांनो तेबो स्ट्रं खाइने नि तेबो एम्पावरमेन्ट तबनानि तेबो Rang Bahike Pine, Boni Bagwich in one Sonani Nanga. Did trade license and control, so bill pass Kalaka, bill place Kaika, pass Kalia, some discussion Kalaka. Chini Sabjonalo Tabo, Jonalo to trade license of Kanke, Duita category C, Chini, wholesale, they retail. Duita category C. Arnibusio Kabama, Chini trade license Alada Kiroi Mawus. 383 item category khakha
383 आरो नि बिसिं राबार ट्रेडिं खायनाय इट बाटा खायनाय निनि दाम होसनाय एसी रिपेयरिंग खायनाय एसी मेंटेनेंस खायनाय जेकुनु नों ट्रेड ओ आम चायो दुकान खायखांके स्टेशनरी वो रिटेल एंड होलसेल आसल सी आगे नहीं के खायजाओ पियाबा जों फाइ बनो 383 आइटम वाइज नों लाइसेंस मानानाय निनि अरनि आम चायनि राबार ताबा कबांमा पाइतलां थांदों हतसो जोंनि एडिसि रां खक्स फानो माया गे बत्रनो जों नानानि नानानि के रुल्स नानि नांनाय जुदु जों माया हिसिमि बाया अमा हाइकेनो जे जों ट्रेड लाइसेंस कालेक्ट खायनायनि बागै जोंनि मेन पावर बनांनाय जोंनि पुलिस बाहिनी बनांनाय जेफ्रो ओ रुल्स न मानिया हिके जेफ्रो जोंनि ट्रेड लाइसेंस नायावैनो ओ आम चायो गुरि दंहा सोबा बरनो रङै सोंनायबा सोबा पोस्टास खायनाय निरनि लाइसेंस दं करै जे बनि बागै जों पुलिस बिल पास खायखा जों 2400 पुलिस ताबक नावै माखा केंद्र सरकार जोंनो अनुमोदन रवानि नांनाय बरनो जॉब रिक्रूट खायनायनि बागै किन्तु जे कायसा जिनिस जों परिष्कार थाय बीजेपी रो साव जदि बाक्सा साजे नै सरकारी अनुष्ठान बेनि पार्टी नो कक साव नै रियल कक सावनि म कायसा गुबै कक सावनि 1997 नो पुलिस एक्ट पास खा आफ्रोनियो गवर्नर नि कनकारेंट दंगो बनि एसेन माजाक बर गसि खाजे तिफ्रा वो एडिसि पुलिस एक्ट पास माने और फाइनेंशियल कनकारेंस नाव फाइनेंशियल कनकारेंस रखा माने न जेफ्रो चाकरी नानाय आफ्रो बरनि प्रोविजन नारजा दङ अमर रवानि बाद द हाइसि जेकुनु बिल जेकुनु रुल्स तो बखांके फाइनेंस नि कनकारेंस नांगो जे और जागा रां पैसा इनवॉल्वमेंट दं करै बनो गवर्नर सय रखा माने अम जे रां नांमानि बरनो मारनाय हाइहि हमनिसि इनके 1997 नो पुलिस एक्ट पास थाखा ताबो रुल्स कारिखा जों रिक्रुटमेंट खायनायनि बागै बनि बयस बोसोरनि नांनाय बनि हाइ बोसोरनि नांनाय क्वालिफिकेशन बोसोरनि नांनाय जों अम ताबो पास खायखा हाइसि आसल क्वालिफिकेशन नांनाय आसल बयस नाय निनि ताम बोसोरनाय बनि हाइट आसल खाकला बोसोर रोजानि नां तरनानि नां अम हाइरो इनके जों ताबो बनो पास खायखा ताबो चाकरी नानायनि बागै बरक जोंनो रां मारनाय अमंखा रूल अमंखा सिनि संविधाननि मुताबिक जोंनो रवानि नांनाय गे चिनि कायसा साबजुन मिनिमाम 10 लाख जों बसरो कलेक्शन खायमानाय कैटेगरी वाइज जों जदि ट्रेड लाइसेंस रखा के ते 7 days जों डिस्कशन मा खायनाय बनि बागै ट्रेड लाइसेंस एंड कंट्रोल रुल्स ताबक जों तो माने ते 7 days जों आलोचना खायमानि परे सेशन पास खायखा हिकेनो कायसा गेजेटेड नोटिफिकेशन नखानाय आफ्रांके चिनि साबजुन ओ आम चायो जत व्यवसाय खायनाय बरक लाइसेंस माना फायनाय एक बसरनि बागै लाइसेंस फी फिक्स खायजाक बरक बसब्रनो रिन्यू मा खायनाय गे चिनि राबार पाइफैनाय इवेन मिया पाइकेरि तलांनाय अरनि आम चायनि चिनि आम चायो मिया आसायो मिया फाइ जों अर बाजाराव फालो चिनि छुमिलि बाजार फालनाय निनि अरनि यसराय बाजार फालनाय आरो जागानो जे पाइकेरि तलांनाय र ओ लाइसेंस मानानाय हायसि जों अरनि बुसा अर आसायनाय बरक नांगिया फेबा अर निनि यसरायनि न तलाङै नों मोहनपुर फालनाय के नांसिनाय गे माहायके 383 आइटम्स वाइज लाइसेंस नि नाखाय के जों एप्रॉक्स निनि प्रतिति साबजुन 10 लाख लायै बसर इनकाम मांनाय गेलचिनि 44 ता ताबक साबजुन तंगो जों हिसाब खायसि 5 कोटी बसर जों टैक्स मानि नांमानि माया हा गे आप्रो जों अरना मेंटेनेंस खायनाय बागै कुनो प्रॉब्लम करिखा गे अमा हाइके इनकाम जनरेट नै एडिशनल रां फायनाय आप्रो जों कर्म संस्थान दवै मानाय थिक बाहायके जोंनि ONGC IGGL नि ताबक गैस नावै तंगो ऑयल इंडिया लिमिटेड नावै तंगो बर आइगे जोंनो रां खक्स फारया ताबक बर रनानि बाद दंनाय बसकानि सिमि अमा हाइके जों जोंनि एडमिनिस्ट्रेशन नि रुल्स रक तबवै तंगो जों बसर कायनिगो 22 ता रुल्स तबहा ते पेंडिंग तंगो 7 ता बसकां सेसनो पास होय थांबायनाय
तेनि सेसनाव पास होई थांबायनाय किसा टाइमिं नांगौ डिसकाशन खायनायनि बागै गे जों अटोमेटिकली जोंनि एडिशनल इंडिपेंडेंट खायनायनि बागै बुबाग्रानि नेतृत्वे जों साथारि दंगो द्रु लुकुरक सायमानाय दिनै जोंनि अर बरम गोनां जोंनि जुनाल चेयरमैन दंगो निनि साब जुनाल चेयरमैन दंगो जोंनि एमडीसी थाङै पायखा अर तंनाय जत थै पायनाय सालसा पियाबा ओ ऑफिस नि बेनिफिट जुग मावै थांबायनाय हायथि जे बरमनि आमल जोंनि आमल महाराजानि आमल अमहाय सामं खायजाखा उलो बेनिफिट मानाय अमनि सिमिसि जत सरकारि सुजुग सुबिदा फायनाय जोंनि एम्पावरमेन्ट ताबोनि साब जुनाल गैरैनाय आफ्र दिनै रां गैरैनि बागै चिचिनि एम्पावरमेन्ट गैरैङो जेफ्रो रांनाय आफ्र अरनि हयते अनेक किछु बेनिफिट मानाय लुकुरक अमसिनि आसाम चिनि पयतो जों अम ओ दिसानो नाहावैनो ओ लामानो नायैनो जोंनि एडिशनल जे ताबोनि दंमोनि तेबो पावर खायनायनि बागै जों सामं खायदों फायनाय साल जोंनि बुबाग्रा नेतृत्वे जोंनि एडिसिया जोंनि नाहारमुं जत सिबो ग्रेटर टिप्रा लैंड जों सेपारेट स्टेट मावै आपत्तिबो स्ट्रंनाय जोंनि एडिसी ताबोनि 6 शिड्यूल प्रोविजन बो दंनाय मेघालय 3टा एडिसी दङ निरो जत साइमानो मिजोराम 3टा एडिसी दङ आसाम 3टा एडिसी दङ स्टेट दङ दैबो अनेक बर तावां सौदि जे जोंनि एडिसी माने सेपारेट स्टेट मा हांखि एडिसी गरै पायनाय होनो जोंनि सेपारेट स्टेट बो दंनाय एडिसी बो दंनाय जों इंडियन कॉन्स्टिट्यूशन नि मुताबिक जे फैसिलिटी मा थाय जों अधिकार मा थाय जोंनि राज मा थाय ताबो माया मुइ दंमानि अमस जों मानानि बागै निराव बरक जतनि सहयोगिता जों नाङो जोंनि बुबाग्रा नेतृत्वे जों जत मा थाय दंमानि जों मानाय अमस जोंनि आसाम दं दिनै निराव अर साबजुनाल माखा अमबो जोंनि बुबाग्रानि अबदान दिनै जों बुबाग्रा गरै हिंखे पावर फाया माने निराव अर जागाव साबजुनाल ऑफिस बो माया गे अमत जों पावर फायछि जों जे साबजुनाल बाइफारकेट खायखा ताक बस्ताव विलेज कमिटी बाइफारकेट खायनाय अमत जनगणनि सुबिदानि बागै निरा आगे हेजा मारा साबजुनाल मा थाङो अ आमसेनि लुकुर दिनै नगानाव न माखा गे जों नायो मिनिमाम जों कष्ट खायैनो नगानावनो सुजुग सुबिदा मा थानो माथो अमसि जों नायो जोंनि बुबाग्रानि वान समु अमसि जे तिप्रासा लुकुरक निजेनि हा होनै दंफोनो निजेनि आसायमानि हा होनै दंफोनो जोंनि अधिकार जों माया उमै दंमानि न मारनानि नों बार्थ सार्टिफिकेट नानानि बागै हेजा माराव हाक सालमा माथों थांफाय बोसो माने दुआवै सामं दुआवै हासालमा थाङै रां खरस खायै माथों फेवा ताबक जों अगानावनो सामं सलिसिनाय सुदु बसिमिया अमनि हयते जों बसकांगो प्लानिंग बो खायमानो मिराव ताबक साबजुनाल ने बिसिते तमा सामं खायने नानाय ननि इरिगेशन फैसिलिटी ननि रोड नि बजागा प्रॉब्लम दं अमनरो बो प्लानिंग खायमानाय प्लानिंग खायै चिनि साबजुना ने हयते जुनाल रहदि जुनाल ने हयते चिनि एडिसी एडमिनिस्ट्रेशन रह खायके जों जे फान तंमानि बिसिङो बोसोर खायमा अमसों बिबेसना खायने ग्यांते कबां सालिया निरन हायने हाय हामजामायाफोर फाइनान्सियल चिनि बुबाग्रा नेतृत्वे जोंतेबो फान करा खलायै चिनि अमहाय ऑफिस रौनो तेबो रां फैसा गोबाङै दमानाय जा निरनि सहयोगिता नांगौ बेलायखे हामबाय खुलुमखा